खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। दायो नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दिनै बिश्वकर्मा पुजानि फुङावनो सिखारनानै आङो बाइक सुबाय आरोना, बाइक सुनानै दा नै साहाखौ लोंनो नागिरदों। जोंहानाव मा मा दं मा मा गैया बेखौ आं दिन्थिलांनो नाजानोसै दायो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा मा खालामो दायो पुजानि मा मा खालामा ना मा होनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। जा एसे हायो आं दिन्थिलांनो नाजाबाय थागोन। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों इन्टारेस्ट लालांगोन होननानै आं आसा खालामो। फुङावनो सिखारनानै सुखांबाय आरोना लोगोफोर, बेखौ सुखांबाय बाइकखौ फुङावनो। ओमफ्राय नै सिस्टारा न'खौ साफा खालामबाय फुङावनो। न'खौ साफा खालामबाय। नै साइकेलखौबो सुबाय। आं सिखारस्लाब मोनैनो मालाय फुङावनो सुना दोनबाय। ओमफ्राय बैथिं आरो कारखौ मैयानो सुना लाना फैबाय आरोना, कार सुग्रायाव मैया सुना लानानै फैबाय। बेखौ दायो उनाव दसे थानानै पुजाखौ होसिगोन आरोना लोगोफोर। नै फादारा आरो नै बेखौ मा होनना बुंगोन, बावनो थाखाय साफा खालामबाय थाबाय। नै पुजानि नैबे थालिर बिबार बायदि बायदि दं। बेनिफ्राय बेयाव खुसेर नांदोंमोन नालाय दा, ओमफ्राय आपेल, आनारस, खुसेर, नालेंखर, बुट बे दं आरोना। बिथिं आं फालु गायनायमोन आरोना लोगोफोर। नै आं गायनाय फालुआ दासो एसे बिबार बारहांबाय। बिराद जोथोन लानांगौआबो बिराद खस्थ' दं। बेयावबो नै एम्फौ जालांदों आरोना, थेवब्लाबो जोथोन लाबाबो लास्लाब हायाखै। बेयाव मुलि एसे भिटामिन होनांगौ दं। मानसिफोरनि बुंनाय बायदि गोबां बायदि खालामबाय आङो, नाथाय बेमारा एसे दं आरोना। फ्रेस जाबाय आरोना लोगोफोर। दा नै दुगैखांबाय। ओमफ्राय दा नै बाइकआव माला सोनोसै आरोना। बाइकआव माला लाबोनाय दंमोन बेखौनो सोनोसै दा। मा मोनसेया बाइकनिमोनलाय, बेखौ आलायनोसै आं आरो दै लोगोफोर। नै बाइकआव आरोना, बाइकआव होनोसै आं लोगोफोर। बाइकआव होना होबाय दा। ओमफ्राय नैथिं नै पुजा होबाय। पुजा होबायानो आरोना, पुजा होबाय। थुना हो धुपखौ। धुपखौबो होबाय आरोना बेयाव। बेनिफ्राय आरो मोनसे माला बै नैबे मालाखौ हैनोसै काराव, बैयाव आलायना हैनोसै।
Jangan deh. Kotakku hobaय जाबाय थांगोन ना थाङा थांगोन खत्रा मन्दिराव थांगोन माने बिश्वकर्मानि थाखाय माने जोंनि बे खाथिनि खत्रा मन्दिर होननाय दङ बेयावनो माने बेखौ मा होनना बुंगोन माबा माने पुजा हैनो थांगोन आरो बेयाव एसे मेला बायदि जायो बेखौनो माने मेलाखौबो नायखाथाव मन्दिरखौबो नायखाथाव माने एसे खुलुमनो थांखाथाव बेबायदि माने थांनो नागिरदों आरो ना जय आफा बिश्वकर्मानि खुलुमखांबाय गाइस आलारि बाथि फोजोंनानै जेरैबो माने आलारि बाथि सावनानै माने खुलुमखांबाय दायो माने मा होनना बुंगोन जोब्बाय आरोना दा खामानिया न'निया दा बिनिफ्राय खत्रा मन्दिरसिम थांनाय जागोन खोमा दा बेसिम जुदि थांनाय जायोबा नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन आङो दा नै जियानो जा लोगोफोर गासैबो पुजाखौ मोजाङै होबाय होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै कमेन्ट खालामलायदो ना मा होनना बुङो आरो लोगोसे आंखौ सापर्ट होलांबाय था बिदिनो गोदान भिडिअस लाबोबाय थानायाव जाहाथे हेफाजाब मोनो मदद मोनो नोंथांमोननि दा ओंखारबाय आरोना थांनो माने गासिबो रेडि जाजोब्बाय थांनो दा नै थांहोलांबाय थानोसै माने 10थाबो जाबाय नालाय दा मानसि बिराद भिर जागोन बायदि मोनदों आङो दा नै थांनो ओंखारबाय आरो ना दा बिनिफ्राय आं ओंखारलांबाय थानोसै नोंथांमोननो बैयावसो आं ड्राइभ खालामनायाव रावबो भिडिअ खालामग्रा गैया नालाय आं जुदि हायोब्ला नाजागोन हायाब्लाथ' उफाय गैला बै डाइरेक्ट मन्दिरखौ देखायगोन आङो दे लोगोफोर मानसि बिराद माखासे जादों agak tuh gulungan itu oh iya kulum itu dari sana kulum baik berapa kilo lain ada nanti sih oke jadi
मानसिफोर जायो आरोना मानसि जालांबाय आरो दायो आरो बेलासि गोबांथार जाबावगोन मानसिफ्रा मिटिं बायदिसिना जा प्रग्राम सोलिबाय थागोन बेनिफ्राय बैयाव दखानफोर थागोन বর্তমানে সত্যিকার সন্তোষগুলা আপোনালোকে কীৰ্তন ঘৰলৈ সোমাই আহোঁতে উত্তৰটো দিশত দেউৰীয়া বা ভূমিষ্ঠই আপোনালোকৰ শৰাই ভাগি গ্ৰহণ কৰি আছে আপোনালোকে তাত গৈ আপোনালোকৰ শৰাই সমজাই দিয়ক আৰু লগে লগে এটি কুপন ল'ব তাৰপিছত মণিকূট দৰ্শন কৰি আপোনালোকে দক্ষিণ দিশত কীৰ্তন ঘৰ দক্ষিণ দিশত নিৰ্মাণিক কিমান 50 কম নহয় তেতিয়া অলপ মিলাই লৈ গ'লো হয় বেছি লাভ ওমৰাই আৰু যোৱা বেছি লাভ আধা কেজি এটা তাৰপিছত এক পোৱা এটা অলপ মিলাই লওক Bis jago? 40, 80, 140. Keman huwa? 120. 120. 120. Ik sta op gewoon. Nee, ja, niet staan zo. Hoe niet kompelen? Hoe gaan wij nou? Hou misschien nou. Hou daar. Karya. Ini halus. Ice cream.
खोनादों खोनाया आरो ना माने बाराखौ बुंथारनानै दा भिडिअ जाखांनानै जोंबो बारा गोबाव खालामबाय थाला बारा गोबाव खालामबाय थाबा आरो बारा सिम्पोल जालांबाय थायो नालाय बारखौ बरननो हाया बारा बरननो अखायानो फैनो नागिरदों बिराद गाज्रि ओरैमै मा दाम लागोन সমূহ দৰ্শনাৰ্থীলৈ বিনম্ৰ অনুৰোধ জনাওঁ যে আমাৰ সত্ৰৰ পুখুৰীটোত মাহ প্ৰসাদ ধোৱা নৱনাথৰ ব্যৱহাৰ কৰা গতিকে আপোনালোকে তাত যাতে কোনো কাৰণত ভৰি নোধোৱায় তাত যাতে কোনো কাৰণত ভৰি নোধোৱায় ভৰি माखौ लागोन जेनेबा मा होनना बुङो मन्दिराव थांनानै सफैफिनबाय आरो ना सफैफिनबा मा जागोन लोगोफोरनि अखाया बिराद गोसा हागासिनो माने कारसिङावनो दङ दाबो न'खौनो सफैबाय खिन्थु नै बिराद गोसा अखा हागासिनो न'आवनो दङ कारसिङावनो दङ उफाय गैया लोगोफोर अखा हाना होलायबाय माथो बुंबावनो आरो ना फुजानि नामै अखा हाना होबाय हानांगौ दंमोन खोमा हाना होबाय आरो ना जियानो जा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर